BTC सरकार पर सान्थाल जनगोष्ठीতে एसटी হওয়ার ক্ষেত্রে আমার কোনো বাধা নাই খারাখে 6 জনগোষ্ঠীক জনজাতিকরণ করার ক্ষেত্রে কোনো আপত্তি নাই আমার কিন্তু এক্সিস্টিং ট্রাইবেলে একো ক্ষতি হব নালাগে কথা হইছে नैबे सिगांनि भिडिअ एन्ट्रिखौ नोंथांमोना निश्चय नुखादों जोंहा BTCनि सेक्रेटारिएटखौ माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा धरना होनानै बा सिङाव हाबलांनानै गासिबो कम्पिउटार बा ग्लास बायदिसिना बुख्रुबलाजोबनाय स' बिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो लुबैदों बे ससियेल मिडियायाव गोसारदों नङा होमबा दा नोंथांमोनहा आंगोनिनो बिदा फंबाय बर' लाइमोन इयं जेनेरेसनफोर बा गासै जोंनि बर' समाजनि गासै आइ आफा बिदा फंबायफोर जाहाथे बेफोरबायदि गोरोन्थिखौ मावाब्ला मोजां जागोन नामा आं बेखौसो निश्चय नुहुरदों मानो होनना बुङोब्ला जों धरनाखौ हो रिलिखौ हो जोङो एसटिनि थाखाय बा मोनद' जनगोष्ठीनो जोंनि एसटिखौ होनो नागिरनायनि सायाव जोंहा हागौ हाया जों धरना रिलि लानांगौ बा होबथानायनि थाखाय जों प्रटेक्सन होनांगौ बे नंगौ बे सैथो बाथ्रा नाथाय नैबेनि गेजेरजों जोङो बबेबा जोंनि थाखानाय बर'फोरनि धन सम्पतिखौ जोङो धंस खालामनाय बा बुख्रुबजोबनाय मानाय बेफोरखौ जाहाथे आं लुगैयाखै आरो नोंथांमोनाबो बेफोरबायदि खालामनो दासान मानो होनना बुङोब्ला गाज्रि जागोन जोङो जेरै जों दा भिडिअ फुटेजनि गेजेराव बा नैबे रेकर्डिंआव जों मोन्दों माने नेपाल बायदि खालामगोन जय बर' हारिनि बेफोरबायदि बुंदों नाथाय नेपाल बायदि खालामनो हागोन खालामथारनो गोसोब्ला नाथाय बे नङा जे बुख्रुब सुख्रुब नङा माखौबा सिफायलाबायना नङा हायोब्ला सोरबा लिडारखौ होसो जाय लिडारफ्रा दिनै एसटिखौ फाननो नागिरदों बैफोरबायदि लिडारफोरखौ जों होसोनांगोन बैफोरबायदि लिडारनि न'आवसो जों थांनांगोन दिनै जोङो सेक्रेटारिएटआव थांनानै बबेबा अफिसखौ बुख्रुबनाय बबेबा माबा मोनसे जायगाखौ दालां बिल्डिं बायदिसिना बुख्रुबनाय बेखौ आं मोजां जागोन नामा होननानै आं सानाखै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय नोंथांमोन जिखुनु आंनि लुबैनाया बे जिखुनु जों धरनाखौ जेब्लायबो कन्टिनिउ खालामबाय थानांगौ रेलिखौ जों कन्टिनिउ खालामबाय थानांगौ जोङो जेब्लासिम एसटि होनायखौ स्टप खालामथारा अब्लासिम जोङो खौसेथि जानानै गसंथेनांगोन बा हेंथा महरैबाबो जों गसंनानै गोख्रों महरै जों आवगायनांगोन बा आगान सुरनांगोन नाथाय दिनै जिबायदि जों सिसि केमेरानि फुटेजजों लोगोसे भिडिअ रेकर्डआव जों मोन्दों जे कम्पिउटार बुख्रुबहैनाय ग्लास सास बुख्रुबहैनाय बायदिसिना माने खहा खालामनाय नैबेफोरखौ जाहाथे खालामाबा मोजां जागोन नामा आं रिकुवेस्ट खालामदों बेनि गेजेराव जुदि आंहा माबाफोर गेना गोरोन्थि जायोबा निस्सय नोंथांमोना आंनिनो फंबाय बिनानाव जानानै बा जिखुनु बिभिन्न सोमोन्दोखौ लानानै आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो आंखौ अननानै निमाहा होबानो जाबाय आरो गासै बर' रायजो राजाफ्रानो दा दिनै नायदो बुजिदो जोंनि बर'नि दैदेनगिरि लिडारफोर दिनै गथ'फोरा बा नैबे स्टुडेन्टफ्रा मानि खारनाव बिग्रायखांदों मा हिसाबाव दिनै गथ'फ्रा गोरोन्थि हाबा मावनो नागिरदों मिथिबायना बे गोरोन्थिया दिनै गेदेर गोलावफोरनिसो बे स्टुडेन्टफोरनि नङामोन नाथाय गोरोन्थिया दिनै स्टुडेन्टफोरखौसो दायनिगिरि खालामजोबसिगोन हमनानै लांबाय खोमा सोरखौबा जेलाव दा आरो हमबावगोनसो खोमा दिनै बिथांमोननि थाखाय जोङो बर' समाजा बेफोरबायदि जोबथाय जानांगौ नामा जायफोरा एसटि बिदोंमोन मोनथावना नङा बैफोरबायदिखौ मा खालामगोन दिनै जाय दिनै होबथानायनि गेजेरजों गोरोन्थिया मावा नङा मावफ्लांबाय दिनै बिथांमोन बायदियासो जेल जानो गोनां जासिगोन दिनै अब्ला सोर खहा जागोन जों बर'जों बर' खहा जादों जों बर'जों बर'नो निन्दा होलायनाय जादों बर'जों बर'सो दावहाया जानो थांबाय बर'जों बर'सो जुद्ध जानो थांबाय बेराफारसेथिं पलिटिकेलनिबो दावहा जोबनो थाङा बेराफारसेथिं जोंहा गुबुन हारिजोंबो नारसिन जानायनि दावहा जोबनो थाङा बेराफारसेथिं जोंहा दिनै पावार एन्ड फान्सनखौ सिख' जानायनि दावहा जोबनो थाङा बिभिन्न धरननिनो जोङो गासिबो सिख'नानै लाजाजोबनाय गासिबो थिंबो जोङो दावहा नांनो गोनां जायो बर' हारिया मानो होनना बुङोब्ला जोंनि बर' हारिनि लिडारफ्रा बा दैदेनगिरिफ्रा जुक्ति नङा दिनै गुबुन हारिफोरबा एमएलए एमपि गासिबो खुगा सिजोबगौमोन नाथाय दिनै जोंनि बर' हारिनि एमएलए एमपि रावबो खुगा सिनायखौ जों नुनो मोनाखै जासिदोंसो जासिनायखौसो जों नुनो मोन्दों मोनसे समाव जासिनायाबो दिनै बेनो गोसारगासिनो दङ मानो जासिनांगौ मानो जासिनांगौ आरो बबे एंगेलजों नुनानै जे बुंगासिनो दङ जे मोनद' जनगोष्ठीनो जोङो एसटिखौ होयोब्ला बर' हारिनि बा थाखानाय एसटिनि थाखाय जेबो खहा जायाजासे होनो हायोब्ला हो मानो जाया बबे एंगेलजों नुनानै जे खहा जायालासिनो थागोन नोंथांमोना नोजोर बोदोंना जाखागोन निस्सय मानो जाया जानो निस्सय खहाया जागोन जोंनि बर' हारिफ्रा बा बर' हारिल' नङा जोंनि थाखानाय मोन 18टा एसटिनिफ्राय जुदिहाय दानख' जानाया निस्सय जाखागोन दानख' जानाया गोरलै नाथाय सोसननाया बिराद गोब्राब मोननायाबो दा बिथांमोना आवग्रिगासिनो दं नङा होमबा बिथांमोना मोनगोन गोरलैयैनो नाथाय जों बेखौ मोनफिननाया बिराद गोब्राब मिथिबायना बेखायनो जोङो दिनै
नेपाल बायदि खालामो ना माबायदि खालामो खालामनो गोसो खालामनो हागोन नाथाय दैदेनगिरिफोरखौ खारदाव होनो हागोन गोसो जायोब्ला रायजोआनो राजा होनना बुंदों बे हिसाबै जोङो दैदेनगिरिफोरनि सायाव जोङो एक्सन लायोबा लानो हायो रायजो राजाया बा एक्सना बेनो समा फैथों जेब्ला सम फैगोन अब्ला जोङो दैदेनगिरिफोरखौ मोख्रानि गालाला जों खालामनानै दोननो हायो मिथिबाय ना जोङो रावबो रायजो राजायाल' बिथांमोननो भट थुनो नाङा जायबायदि लिडारा सैथो हारिनि थाखाय अनफावरि खामानि मावगोन बेफोरबायदि लिडार जों मावनांगोन जायबायदि लिडारा नैबे एसटि होनो थांनायनि समाव खुगा सिगोन बर' हारिखौ जेब्लायबो रैखाथि होनानै बाथ्रा बुंगोन बेबायदि लिडारखौसो जों सायख'नांगोन मिथिबाय ना नाथाय आं बुङा जे सोरबा हाग्रामाखौ अनसाय सोरबा प्रमदखौ अनसाय सोरबा हाग्रामाखौनो नांथारगौ सोरबा प्रमदखौनो नांथारगौ होनना बुङा नोंथांमोना जायखौ मोजां मोनो बिथांमोनखौनो सेलेक्ट खालामनो हागोन नाथाय प्लिज अननानै जोंनि बर' समाजनि रायजो राजा नोंथांमोन जोङो एसे गोथौ मेलेमजों बुजिनानै नाय बेफोरबायदि बुख्रुब बुसि खालामनाया एसे गोरोन्थि जागोन नामा आं बेखौ बारंबार बुंदों नोंथांमोनखौ बिनि गेजेराव जुदि आंहा माबाफोर गेना गोरोन्थि जायोबा निस्सय निमाहा मोनगोन होननानै आं बुंफिनदों आरो नोंथांखौ आङो बुंहरो नोंथाङा जिबायदि ससियेल मिडियायाव बुंनानै लादों दि गुबुन हारिफोरखौ एसटि होगोन माबा होगोन हानि पाट्टा होगोन होननानै बुंना लादों बे खोथाखौ जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया जों बर' स्टुडेन्ट जानानै जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो नोंथाङा सासे बर'नि थै जानानै नोंथाङा बर'नि सासे फिसा जानानै नोंथाङा मानो बिदि गावनि बर' हारिखौ मानो फाननो नागिरदों नोंथांखौ आं बुङो नोंथाङा मानो थाखाय बिदि खालामदों बे डिमान्ड खालामनायखौ जों माब्लाबा मानिनानै लानो हाया आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो रिकुवेस्ट खालामो नोंथाङा बिदि खोथा माब्लाबाबो दाबुं ছয় জনগোষ্ঠীক যদি এসটি পূরণ করে আমিও হাত পতি আমিও বহিরা থাকবো ইয়ার কারণে আজি হুকাই দিছো আমি কালিয়ে বাতিল করক ছয় জনগোষ্ঠীক যদি এসটি করা হি কিবা কালিয়ে বাতিল করক জয় বড় হরিণা জয় বড় হরিণা জয় বড় জনগোষ্ঠী জনজাতিকৰণৰ ক্ষেত্ৰত আমাৰ বহুত স্পষ্ট কথা একো ইফেক্ট নকৰাকৈ 6 জনগোষ্ঠীক জনজাতিকৰণ কৰাৰ ক্ষেত্ৰত কোনো আপত্তি নাই আমাৰ কিন্তু এক্সিষ্টিং ট্ৰাইবেলে একো ক্ষতি হ'ব নালাগে কথা সেইটোৱে এসটিৰ দাবী দীৰ্ঘদিনীয়া দাবী এই দাবীটো আগত দিনত আগুৱাই লৈ যোৱাৰ কেনেধৰণে বিটিআৰ চৰকাৰখনে তেওঁলোকৰ পদক্ষেপ সন্থাল জনগোষ্ঠী বিশেষকৈ অসমৰ বাহিৰত ৱেষ্ট বেংগল ঝাৰখণ্ড ছত্তীশগড় উৰিষ্যাত এছটি হিচাপে স্বীকৃতি প্ৰাপ্ত আৰু এই জনগোষ্ঠীটো আচলতে অসমতো পাব লাগিছিল কি কাৰণত ইমান বছৰে এছটি হোৱাৰ পৰা বঞ্চিত আমি নাজানো কিন্তু আমি বিটিআৰ চৰকাৰৰ পৰা সন্থাল জনগোষ্ঠীটোৱে এছটি হোৱাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ একো বাধা নাই যিহেতু